खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव गासिखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बिटिसि आव गोबां समफोरावनो खुंथाय सोरखाराव थानाय इउपिपिएल सोरखारखौ जाख्ल'नायनि बाथ्रा, हाग्रामा महिलारि दैदेननाय खुंथाय समाव जाख्ल'नायनि बाथ्रा बायदिखौ लानानै गोबां समाजारि बिजोंनि गेजेरजों सावरायजाबोनायखौ जों नुनो मोन्दों। जेरै थांनाय 12 बोसोर खुंथाय समाव थामहिनबा हाग्रामा महिलारिया खुंनाय समाव गोबां कौटि रां जाख्ल'दों। बेबायदिनो प्रमद बर'आबो गोबां कौटि रां जाख्ल'नायनि अजद होबोजानायखौ जों नुनो मोन्दों। बेबायदिनो आरोबाव फिन बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिखौ ससियेल मिडिया फेसबुकनि गेजेरजों मोनसे पस्ट खालामनायखौ जों नुनो मोन्दों। पस्टआव ओरैबायदि लिरदों दि जेराव बायदि बायदि बिथिंनिफ्राय 17 बोसोर सासननि समाव 2300 करोड़ रां लुथिदों। बेनि अनगायैबो गोबां समफोरावनो गुबुन जोबथेसालियाव दैथायहरनायनिबो बाथ्रा सावरायनायखौ जों नुनो मोन्दों। बेबायदिनो हाग्रामा महिलारिखौ जोबथेसालियाव दैथायहरनांगौ, प्रमद बर' बिथांखौ जोबथेसालियाव दैथायहरनांगौ होननानै गोबां सावरायजाबोनायखौ जों नुनो मोनबोदों। नैथि खौराङाव दङ बे समाव मुलुगनां थाखोनि मोनसे खौरां फोसावनो लादों। केन्सार बेरामनि भेक्सिन दिहुननायाव 100% जाफुंसार जानो हादों रासिया हादोरा। बे समाव रासिया हादोरनि थाखाय मोनसे गेदेर जाफुंसारनाय होननानै बुंनांगोन। मख'नो गोनां बाथ्रा दि रासिया हादोरा केन्सार बेरामजों भुगिनांनाय बेरामिफोरनो मोनसे गोदान मिजिं लानानै फैदों। केन्सार बेरामजों भुगिनो गोनां जानाय सुबुंफोरनि थाखाय मिनिनाय लाबोनो हादों रासिया हादोरा। केन्सार बेरामनि थाखाय दिहुननाय रासियानि बे भेक्सिना 100% जाफुंसार जादों, जेराव केन्सार बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि गोसोआव मोनसे आसा एबा मिजिं लाबोदों रासिया हादोरा। रासियाजों दिहुनजानाय इन्टारोमिक्स भेक्सिना 100% जाफुंसारनाय लाबोनो हादों। बे इन्टारोमिक्स भेक्सिनखौ आनजाद नायनायावबो 100% जाफुंसार जादों होनना बे समाव रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दं गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ मुंदांखा देंखोगिरि डक्टर भुपेन हाजरिका, जायखौ सुधाकान्ता आरो ब्रह्मपुत्रनि बार्ड होनना मिथि मोननाय जायो। बिथांनि थांनाय सानखालि 100थि जोनोम सान फालिथायाव बिथाङा मान बावदों। मख'नो गोनांदि बिथाङा हाजरिकानि मोनसे मुंदांखा सारिखौ मख'दोंमोन दि मानुहे मानुहर बाबे जदिहे अकननु बाबे, जायनि ओंथिया जादों जुदि मानसिया मानसिनि थाखाय गोसो गैया अब्ला जों सोर खालामगोन। गावनि देंखोनि गेजेरजों डक्टर भुपेन हाजरिकाया भारतारि देंखोआव मोनसे अरायथा गोहोम खोख्लैनानै मोनसे जारिमिन सोरजिलांदों, जेराव बिथाङा सासे मुंदांखा रोजाबगिरि, मेथाइ लिरगिरि, देंखोगिरि, खन्थाइगिरि आरो लोगोसे सावथुन दिहुनगिरिबोमोन, जाय भारतनि जौसिन सन्मानजों लोगोसे बिथाङा गोबां बाख्नायनाय मोननो हादोंमोन। क'क्राझाराव थानाय बिपिएफनि गाहाय मावखुलियाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया मोन 98 समाय लानाय फोसावबिलाइखौ बेखेवनानै होदों। डिजिटेल खौरांनि गेजेरजों बिटिसिनि जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय गावनि बिसायख'थि फोसावलाइखौ फोसावदों। बिपिएफनि गाहाय मावख'आव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया मोन 98 समाय लानानै बै फोसावलाइफोरखौ मैया बेखेवनानै होयो। बे फोसावबिलाइयाव बिटिसिआव थानाय गासै हारि माहारिनि थाखाय समान मोनथाय आरो समान जौगाखांनायनि खोथा होनाय, हानि मोनथाय होनाय, बिटिसिआव गासै हारि माहारिनि थाखाय आलासि न' लुफुंनाय, बिटिसि बिसायख'थियाव आइजोफोरनि थाखाय 50% मासि थिसननाय आरो अदालगुरियाव मिनि बिटिसि सेक्रेटारि गायसननायनि खोथा होनाय आरो गासै मोन 98 समायखिराफोरनि गेजेराव माखासे समायखिराफोराबो मख'जाथावमोन। सासे रौनियानि बिसि इशाना दीपआ हादोरनि सुबुंफोरखौ भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव सोलिबाय थानाय एशिया कापआव जानो गोनां बादायलायनायखौ केन्सेल खालामनो थाखाय गोसो गोरबोजों खावलायहरदों। बिथाङा मोनसे फोसावलाइनि गेजेरजों सोंखारिदों, जेराव बिथाङा फोसावलाइयाव सोंथि खालामनानै बुंदों दि भारतआ माबोरै बेबादि हादोरनि हेंथायै मेच गेलेनो साननांगौ, जाय हादोरा बर्बर आरो कुर गाग्लोबदोंमोन। भारतआव क्रिकेटखौ मोनसे माहारियारि गेलेमु होननानै दाबि खालामनानै बिथाङा बुंबावो दि भारतनि क्रिकेटारफोरखौ माहारियारि सम्पति होननानै सानजायो, बेनिखायनो बिथांमोना पाकिस्ताननि हेंथायै क्रिकेट गेलेनो राजि जानो नाङामोन। बिसिआइ आरो पाकिस्ताननि हेंथायै रागा जोंनानै दीपआ सांग्रां नोगोरारिफोरखौ भारत आरो पाकिस्तान बादायलायनायखौ बन्द खालामनो खावलायनो बिथाङा बिथोन खालामो। नेपालनि बारग' गाहाय बिजिरगिरि सुशीला कार्कीआ नेपाल हादोरनि मावथ'नाय गाहाय मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय, जाय पिएमनि मासियाव जिरायनो हानाय गिबिसिन आइजो महरै मोनसे जारिमिनारि बुब्लि, जेराव नेपालनि गाहाय मन्थ्रि केपि शर्मा ओलीनि बिबान एंगारनायनि उनाव सुशीला कार्कीआ बिबानखौ नाजावो। मख'नो गोनां बाथ्रा दि ससियेल मिडिया प्लेटफर्म बेन खालामनायनि हेंथायै
गोबां जेन-जेट सोमावसारगिरिफ्रा गोख्रोङै सोमावसारनायनि उनाव हादोराव गोबां दावराव-दावसि आरो गोबां हिंसायारि जाथाय जालाङो। हादोरा सोरखार खुंथायनि गोजान जानानै थांदोंमोन आरो बेनि उनाव गाहाय मन्थ्रिया गावनि बिबानखौ एंगारनानै गुबुन जायगायाव खारलांनो गोनां जादोंमोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नेपालनि गाहाय बिजिरगिरि सुशीला कार्कीखौ हादोरनि गाहाय मन्थ्रि बिबानखौ होथ'दों आरो बेनिनो समायखिरा लानायाबो जालाङो। सेसापानि आरो बगाजुलियाव आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लादों। थांनाय सानसे सिगांनि हराव समाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिखौ 22 नं दारांगाजुलि बिटिसि बियाबनि गेजेराव थानाय बाथौगुरि आरो सेसापानियाव बिसायख'थि फोसावदिं मेल खालामनायखौ जों नुनो मोन्दों। बिजेपि दोलोआ बिटिआरनि बिसायख'थियाव देरहायोब्ला जुदि हाइकामान्डआ गावखौ बिटिआरनि सीएम सायख'योब्ला बेनि थाखाय थियारि होनना इंगित होदों बिस्वजित दैमारिया। बिटिआरआव बिजेपिनि सोरखार फैयोब्ला 6 दाननि गेजेरावनो गासैबो हारिनो हानि पाट्टा होनाय, बायनाय आरो फाननाय बायदिखौ गोरलैनो खालामना होगोन होनना बुंथिदों बिस्वजित दैमारिया खौरांगिरिनि गेजेरजों। बेजों लोगोसेनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआरआव बिजेपि सोरखार फैयोब्ला बिसिडिसिखौ सिमफायगोन होनना बुंनाय बाथ्राखौ लानानै खेंसालियायै बुंफिननायखौ नुनो मोन्दों बिस्वजित दैमारिखौ। रायजो राजाफ्रा बिजेपि दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोनाखै, बे बाथ्राखौ बुंदों प्रदीप नार्जारी। बिटिसिनि 29 नं सुख्लाय सेरफां बियाबाव इउपिपिएल दोलोनि थाद'नाय गैयाजासे बिसायख'थि फोसावदिं मेला गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागासिनो दं। बे खेबावबो इउपिपिएलनि दोलोनि बिजाथि प्रदीप नार्जारीखौ 29 नं सुख्लाय सेरफां बियाबाव गोबां भट होनानै देरहासार खालामनो थाखाय थियारि जादों। मख'नो गोनांदि बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि सोरखार सालायनायखौ मोजां मोननानै फिन आरोबाव बिटिआरआव इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो बिजाथिफोरखौ देरहासार खालामनानै बिटिआरआव सोरखार खालामनो थाखाय रायजो राजाया साखाफारा। थिग बेबादिनो 29 नं सुख्लाय सेरफां बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि प्रदीप नार्जारीखौ देरहासार खालामगोना रोखा होननानै बुंथियो प्रदीप नार्जारी। लोगोसे रायजो राजाफ्रा बिजेपि दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोनाखै, बेनिखायनो दायो इउपिपिएल दोलोआव लोब लोब फैगासिनो दं होनना बेबादि बाथ्रा बुंथियो बिजाथि प्रदीप नार्जारीया। भारतनि एयारफोर्सआ मोनसे प्रप'जेलखौ हादोरनि रैखाथि बिफाननो दैथायहरबाय। खमैबो 2 लाख कौटि रांनि मावथांखिखौ सोरखारा ग्रीन सिगना होदों। बेयो मोनसे जारिमिनाव बयनिख्रुइबो देरसिन रैखाथि मावथांखि जागोन। मख'नो गोनांदि मावथांखिया मोजाङै जागायो अब्ला भारत आरो फ्रान्स जयै बिरखंफोरखौ दिहुनगोन। एयारफोर्सआ 60% मुवा बेसादफोरखौ भारतनि रैखाथि दारिमिननिफ्राय दिहुननाय जागोन। मख'नो गोनां बाथ्रा दि भारत हादोरा 2016 मायथाइनिफ्राय फ्रान्सनिफ्राय गासै मोन 36 राफेल जेटफोरखौ बायखांबाय। बावैसो सिगां पहलगाम जाथायनि खिथेर लानो थाखाय भारत एयारफोर्सआ पाकिस्तानाव थानाय उदखारि आफाद लश्कर-ए-तैयबा आरो जैश-ए-मोहम्मदनि गाहाय मावख'फोरखौ फोजोबस्रांनो थाखाय बेफोर राफेल फाइटार जेटफोरखौ बाहायदोंमोन। दासान्दि भारत एयारफोर्सआ बाहायनाय गासै गं 36 राफेल फाइटार जेटफोरनि गेजेराव दं उल्का, माइका आरो स्केल्प मिसाइलफोरजों लैस दं, जाय गासैबो फ्रान्सनि मिसाइलफोर गोजा, नाथाय बियो मेक इन इन्डिया। थांनाय 9 सेप्तेम्बर खालि भारत नेपाल सिमानि साखाथियाव थानाय सनौलीनि साखाथियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जालाङो, जेराव काठमान्डुनि गोथार पशुपतिनाथ मन्दिरनिफ्राय फैफिननाय समाव भारतारि दावबायारिफोरखौ लानानै थांनाय गंसे बासखौ सोमावसारगिरिफ्रा गाग्लोबदोंमोन। बे बासाव सा 49 भारतनि नोगोरारिफोर दंमोन आरो बे बासाव अन्थाइ गोग्लैदोंमोन एबा अन्थाइ खुबैयो, खिरखि सिमफायो दुथांफोरा। आइजोफोरजों लोगोसे माखासे बैसोगोरा सुबुंफोरा बे जायगायाव थामहिनबा दावबायारिफोरनि गेजेराव दंमोन आरो बिथांमोना जोखोम जादोंमोन। बास सालायग्रा रामु निषादआ बे गिख्रंथाव मोन्दांथिखौ लानानै फोरमायनाय बायदिब्ला, जों पशुपतिनाथआव थांखांनायनि उनाव फैफिनगासिनो दंमोन, जेराव बे जाथाया जानो हमदोंमोन। बे समावनो मोनसे होंगो दोंगोआव हरखाब बासखौ जों दोनथ'नो गोनां जादोंमोन आरो सोमावसारगिरिफ्रा जोंनि फारसे अन्थाइ खुबैदोंमोन आरो बेयावनो आइजोफोरजों लोगोसे बैसो जानाय दावबायारिफ्रा जोखोम जानो गोनां जादोंमोन। जोखोम जानाय दावबायारिफोरखौ थाबैनो काठमान्डु देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जादोंमोन आरो गुबुन दावबायारिफोरखौ दिहुननानै नेपाल सोरखारनि हेफाजाबाव भारतनि राजस्थान दै थाग्रा खुलिजों खुंजानाय स्पेशेल फ्लाइटजों भारत फारसे दैथायहरनाय जायो। बे गाग्लोबनायखौ लाइमोनफोरनि दैदेननायाव सोलिबाय थानाय सोमावसारनायजों सोमोन्दो थानाय नुनो मोन्दों। एलिना राइडार्स मुङै मिथिजानाय लाइमोन एलिना लिम्बुआ सिक्किमनिफ्राय कन्याकुमारीसिम 4000 किल'मिटार बाइकजों दावबायनानै 15 साननि गेजेराव फोजोबनो हानानै गोग्गानाय लाबोदों। मिथिनो मोननाय बादिब्ला एलिना लिम्बुआ गोबां मट' ब्लगारबो दं।
थामहिनबा बिथांजों लोगोसे भारत आरो नेपालनिफ्राय फैनाय दावबायारिफोरनि हान्जा दं, जेराव एलिना लिम्बुजों लोगोसे गोबां राइडार्सफोरा भारतनि बायदि रोखोमनि नुथाय आरो हारिमुफोरनि गेजेरजों हान्जाखौ लामा दिन्थिनायजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोल आरो बोथोरनि थासारिफोरखौ दावबायनायनि गेजेरजों हगारहरदोंमोन एबा बारहोहरदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' सुबुं जथाइ आफाद मोनसे जथाइ हान्जाया थांनाय सानसे सिगां आसाम सेक्रेटारियेटआव आसामनि केबिनेट मन्त्रि डक्टर रुनुस पेगुजों बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि जेंना आरो BKWSनि इलेक्सनखौ थाबैनो खुंफुंनांगौनि सायाव गुवारै सावरायनाय जालाङो। बे सावरायनायावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फारियै नेहाथारि बिरखां नार्जारि, लोगो बुंथिगिरि आकाश खाख्लारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि दिपज्योति कछारी, नितु बर' बिथांमोना बाहागो लादोंमोन। बर' सुबुं जथाइ आफादनिफ्रायबो फारियै गाहाय लिंथुमगिरि शिवराम बसुमतारी, लोगो गाहाय लिंथुमगिरि नीलेश्वर ब्रह्म, लिंथुमगिरि अमरित काक्लारि, बलराम बर', धीराज काक्लारि, अचिन्त्य बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बिटिसि बिसायख'थिनि दुंहाव बारा दासान्दि जागासिनो। मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनि मुंदांखा दैदेनगिरिफोरा गावबा गावनि बिजाथिफोरखौ देरहाहोनो थाखाय बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लाबोगासिनो दं। बेबायदिनो मोनफ्रोमबो हारि माहारिफ्रा गावसोरनि दोलो मोजां मोननायाव बाहागो लादों, थामहिनबा दोलो एंगारनानै गावसोरनि मोजां मोननाय दोलोआव जयेन जादों। बेबायदिनो पर्बत जरानि मोनफ्रोमबो हारि माहारिनि 100निबो बांसिन हौवा हिन्जावफोर नुजाथिनायनि गेजेरावनो बुंथिगिरि बिथां थामहिनबा बिश्वजित दैमारिया फैबाय थानाय बिसायख'थियाव बिजेपि दोलोनि बिजाथि बानेन्द्र कुमार मोसाहारिनो भट होनो थाखाय बयखौबो खावलायहरदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।